लोगोफोर मबाइलजों PDF फाइल माबोरै बानायो? दा सोरबा मानिबा खामानियाव जोंनि आधार कार्ड, पेन कार्डखौ PDF बानायना WhatsAppफोरनि गेजेरजों हरनो थिनहरो। बेखौनो सोरबा मानसिफ्रा डाइरेक्ट फटकसो खेबनानै हरो। जुदि नोंथांखौ PDF बानायना हरनो थिनदोंब्ला नोंथाङा PDF बानायनो रोङाखैब्ला बे भिडिअ'आ नोंथांनि थाखायनो होननानै आं सानो। दा जों PDF बानायनो थाखाय गावनि प्ले स्ट'र एप्सखौ अपेन खालामना लानांगोन। बिनि उनाव सार्चनि आइकनाव थुनानै PDF रिडार सार्च खालामनांगोन। सार्च खालामनाय लोगो लोगो बेयाव PDF बानायग्रा एप्सफोरा श' जागोन। बेयाव जों नैबे PDF रिडार एप्सखौ नुदों नोंथांमोना, जों बेखौ डाउनल'ड खालामना लानांगोन। दा जों बे एप्सजों जेखिजाया फटकखौनो PDF बानायनानै लानो हायो। आधार कार्डआनो जा, पेन कार्डआनो जा, भटार कार्डआनो जा, गोसोबायदि PDF खालामनानै लानो हागोन। आं दा बे एप्सखौ डाउनल'ड खालामखांबाय। आं दा बेखौ अपेनाव होनोसै। अपेनाव होनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, अल PDF रिडार नैबेबायदि श' जागोन। दा बेयाव एडभार्टाइज देखायो। एडभार्टाइजखौ जोङो नैबे क्ल'सआव होनानै लानांगोन। बेनि उनाव लेंगुवेज अपसनखौ जोङो इंलिसखौ होनानै नैबे नोंथांमोना गोजौआव टिक मार्क नुनो मोनदों, जोङो नैबे थुनानै होनांगोन। बेनि उनाव नैबेबायदि अपसनफोर नुनो मोनगोन। दा जोङो बेखौ नेक्स्ट होलांनांगोन। दा आं बेखौ नेक्स्ट होलांनोसै। बिनि उनाव कन्टिनिउआव होनांगोन। पारमिसन रिगाइडेड, जोङो नैबे पारमिसनखौ येल'आव होनानै लानांगोन। दा अकेआव थुनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो जेला एप्सखौ अपेन खालामो जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। जोंना नैबेबायदि श' जागोन नैबेबायदि। दा नोंथांमोना नैबे प्लासनि आइकन नुनो मोनदों। जुदि नोंथाङा फटकखौनो नोंथाङा PDF बानायनो सानदोंब्ला नैबे प्लासनि आइकनाव थुनानै इमेज टु PDF होननाय मोनसे अपसन नुनो मोनदों नैबेयाव इमेज टु PDF। जुदि नोंथाङा फटक खेबखानाय दंब्ला बेखौ PDF बानायनोब्ला बेयाव थुनानै होबानो जाबाय। आरो नोंथाङा बेयाव डाइरेक्ट फटक खेबनानै PDFआव कनभार्ट खालामनो सानदोंब्ला नैबे थुनानै होनांगोन स्केन टु PDF। नोंथाङा डाइरेक्ट स्केन खालामनानै PDFआव कनभार्ट खालामनो हागोन। आं दा नोंथांमोननि सिगाङाव स्केन टु PDF मोनसे खालामनानै दिन्थिगोन। नै दा आङो मोनसे लेखाखौ PDF बानायनानै लाबाय। नै आङो नैबे डकुमेन्ट्स जेनेबा नैबे नटिसखौ आङो PDF खालामसै। नै दा आं मोनसे केपचार खालामबाय। बिनि उनाव आङो नैबे मोनसे केपचार खालामबावनोसै। दा आङो नैबेखौबो केपचार खालामनानै लाबावनोसै। नै दा आङो बेयाव मोननै केपचार खालामबाय PDF बानायनो थाखाय। मोननै नटिसखौ आङो केपचार खालामनानै लाबाय। इम्परटेन्ट नटिस, नोंथाङा जुदि प्रश्नफोरखौ PDF खालामब्ला बेबायदिनो खालामनानै लानो हागोन। बा नोंथांनि डकुमेन्ट्स, नोंथांनि आधार कार्ड, पेन कार्ड जिखुनु जाया PDF बिब्लानो नोंथाङा बेबायदिनो स्केन खालामनानै नोंथाङा सोरनोबा हरनांगौब्ला WhatsAppनि गेजेरजों हरनो हागोन। दा आं बेयाव मोनथाम फटक खेबनानै लाबाय। बेनि उनाव नोंथाङा बायह्रानि ओरै फटक नुनायफोरखौ काट खालामनो गोसोब्ला काट खालामनो हागोन। बेयाव नोंथाङा फिल्टारफोर लागायनो गोसोब्ला फिल्टार लागायनो हागोन। नोंथाङा कालारफोरखौ बासिनो हागोन। नै बेयाव नोंथाङा मा टाइपनि PDFनि कालार नांगौ नोंथाङा बेखौ बासिनानै नोंथांनि हिसाबै नोंथाङा PDFखौ बानायनो हागोन बे एप्सनि गेजेरजों। आं दा बे नांगौसिबांखौल' आङो लागोन। नै दस्रा नुजानायखौ आङो काट खालामनानै लागोन। नै दा आंना बिसोर थिगैनो दंजोबखायो। दा आं नैबेयाव मोनथाम PDF बानायबाय लोगोफोर। दा आं बेखौ नैबे गोजौनि दानाव थुनानै होनोसै। नै दानाव थुनाय लोगो लोगो आंना PDFआ रेडि जाबाय लोगोफोर। नै दा नोंथाङा बेखौ सोरनोबा हरनो गोसोब्ला बा जोङो बेखौ सोरनोबा हरनो गोसोब्ला जोङो नैबेहाय कनभार्टआव थुनानै जोङो बेखौ गावनि फोल्डाराव सेभ खालामनानै दोननो हागोन। दा आं बेखौ नैबे एडआव थुनानै होनोसै, नैबे गोजौनि एडआव। बिनि उनाव नैबेहाय नैबायदि अपसन नुनो मोनगोन फाइल नेम। नोंथाङा मा फाइल नेम लानो, आं दा बेयाव लिरनानै लानोसै। आं दा बेयाव लिरनानै लाबाय इम्परटेन्ट नटिस PDF लोगोफोर। नै दा जोङो बेबायदिनो गावनि डकुमेन्ट्सखौ बेबायदिनो PDF खालामनानै लानो हागोन। दा नैबेयाव एडभार्टाइज देखायगोन। दा आंना नै PDFआ रेडि जाबाय। जुदि जों बेखौ सोरनोबा हरनो गोसोब्ला WhatsAppनि गेजेरजों हरनो हागोन। गोसोबायदि नै नोंथांमोना नायनानैबो लाफिननो हागोन। दा आंना बेयो फोल्डाराव सेभ जानानै थाबाय लोगोफोर। बेबायदिनो जोङो गावनि डकुमेन्ट्सखौ बे एप्सनि गेजेरजों गोरलैयैनो PDF बानायनानै लानो हायो। दा लोगोफोर नै आं बेयाव नोंथांमोननि सिगाङाव गोरलैयैनो मोनसे PDF बानायनानै दिन्थिबाय। दा नोंथांमोनाबो जुदि PDF बानायनोब्ला बेबायदिनो बानायनानै लानो हागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।